आङो केस होनाय जाबाय। आंखौ नङा गारा बिदि फानसावनायनि थाखाय बहुद नाम थांबाय, गामियाबो लासिंसिं जाबाय, न'खरनिफोराबो लासिंसिं जाबाय आरो आंबो लासिंसिं जाबाय। आरे फानना जायो जा, नाथाय बै फानना जाग्रा गथ'फोरासो ओरैबायदि ससियेल मिडियायाव फैनानै ओरैबायदि देखायफैबायो, बे गथ'फोरखौनो नायना थाथारनांसिगौ आरो जोङो। जाय मानसिया नंखायखौ फोसावनानै गुबुनखौ लाइफखौ बरबाद खालामनो नागिरो, बे मानसिया साजा मोननायनि राइट्स दं। नंगौना नङा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। साननैसो सिगाङाव भाइरेल जानाय कृष्णामणि नार्जारिनि गोबां भिडिअ ओंखारदोंमोन। 20K बेफोरबायदि देहा फाननाय माबा फाननाय गासिबो मिथिखायो जानांगौ भिडिअ नायदोंबा। बेनिफ्राय बे नंखायसोमोननो आरोना। कृष्णामणि नार्जारिया फोरमायना होखाबाय बियो नंखाय होननानै, आरो बैफोर जाय नंखाय फोसावग्राया बिबो बुंखाबाय भिडिअनि गेजेरजों सरि बिखाबाय नङा होननानै। माने बियो नंखायसो बुंदोंमोननो, कृष्णामणिजों बियो जेबो लेनदेन गैया, कृष्णामणिखौ जेबो सिनाया, अब्लाबो बियो गुबुननि लाइफखौ माने बेफोरबायदि जानला मानला माने नंखायखौ बुंनांगो। गाव हमजाबाय माने गुबुनखौबो बियो लांफानो नागिरदों आरोना दायनिगिरिथिं। बेफोरथ' मोजां नङा। दा कृष्णामणिया बुंनाय बायदिबा बे सिस्टारखौ केस होबाय होनना बुंदोंनो आरोना। दा साजाया ओरैबायदि जाबाय माने फुलाव जाबाय आरोना, माने गावबो हमजादों माने गुबुनखौ बेफोरबायदि नाम गैयैनि बदनाम लाफानांगौ। नायलांग्रोनोसै जों सिस्टार कृष्णामणि नार्जारिया मा फोरमायखो बे सिस्टारनि बागैनो। बेनिफ्राय गोबां नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो बियो केस जानायनि राइट्स दंना गैया, बे भिडिअनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। खुलुमबाय, आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे इनफरमेसन लानानै फैदों। बे अनजुलि बर'खौ आङो केस होनाय जाबाय। आंखौ नङा गारा बिदि फानसावनायनि थाखाय बहुद नाम थांबाय, गामियाबो लासिंसिं जाबाय, न'खरनिफोराबो लासिंसिं जाबाय आरो आंबो लासिंसिं जाबाय। आं नङा गारा बिदिखौ सहायना थानो हाया, बेनिखायनो बेखौ बरमा पुलिस स्टेसनाव केस होनाय जाबाय मैयायो। आङो भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन मबाइल केमेरा मोजां गैयिनि थाखाय। नोंथांमोना बुंदों आंखौ फट' भिडिअ गाननाय जोमनायफ्रावनो बिदि नुखायो होननानै, खिन्थु आङो आंनि गाननाय जोमनाया बिदि जानांगौ, थेवबाबो आङो बिदि गाज्रि खामानियाव थांनानै बायनानै लायाखै। आं बिमा बिफानि फैसाजोंसो बायनानै लादों। नोंसोरनिथ' गानाखैना आंखौ बिदि बुंनो। आंनिसो गोसो गानो गाना, मा गानो मा थायो। जायखिजाया आं बे अनजुलि बर'खौ केस होनाय जाबाय। नोंथांमोनाबो बिदि भाइरेल खालामबाय थानांला, आंखौ इदि खालामबाय थानांला अननानै। आं इदि नंखाथारा आरो आंनाव आइफनबो गैया, सोरबा फोथायाखै। खोनायाखै? अनजुलिखौ होनदो गाज्रि खायो गथ'आ। ओमफ्राय नों अनजुलिनि मा जायो? आं जेबो जाया इनि। माथो बिब' जायो होननाय खोनादों। बिब' होननाय माने जोंना बिफा बाथुलनि फिसायो। बिनि बिफाया जोंनि न'खरखौ धंख बानायदोंना, ओंखायनो जों बेखौ नायनो हाखाया। जों दायथ' लाखाया, माने जोङो सिगांनिफ्रायनो हगारना होखानाय सिख्लाखौ। मोजाङै जोङो बिफा बाथुलनि फिसाजोबाबो जों अनोमोन इखौ, ओमफ्राय इयो जोंनि खोथा बोसोनखौनो लाया, जेबो लाया। गथ'आ मोजां नंखाया नामा बियो होनबा? ओमफ्राय जों दा दायथ' लाया, जों बिब'बो जानो हाया, जेबो जानो हाया इसोरनि। गथ'आ मोजां नङा नङा। थेवबो इयो नङा गारा इफोरबायदि गथ'खौ बरनाम खालामनो नाङा आरो। जों मिथिगौ, जोंखौबो बिब'मोनखौनो निजिनि बिफानि फिसा नङाबाबो जोङो बिब' रसम जाहैबाय नालाय, जोंखौथ' इयो बेलेगनि सिगाङाव इमान गाज्रि आरोना हैमाना, ओमफ्राय जोंनो खिन्थाहरोनो मालाय। जोंबो दुखु मोनना दोङो, इखौ मोनबाथाय बुगोन मागोन जोंबो जमनासो दोनखायो। दा मानसिया गैया, न'आवबो गैया, मायावबा थांदों इखौ मिथिया दा। बै गामिया मामोनबा इसिना? गामिया बेलबारि होनो इसोरनिया एसे थानाया। बेलबारि ना? दोलोबारि। थां इसोरो होसोना थां, बेखौ गारनाङा इ गथ'खौ। जोंथ' बे गथ'खौ नागिरखादों र'। जेराव मेरावनो खारखुमाबाय थायोना इयो, ओंखायनो हाया। जोंबो बुनो मानो जमनासो दोङो इखौ। बिफायाबो खारखुमादोंना, बिफानि आखलखौनो लादों, एखे आखल लादों इयो। जायखौनो मेखौनो फासायनाय मानाय बेहाय। दा बे जोंहानि रानियाथ' इनि बिफायाबो जोंनि बिफाखौ बुथारनानै माखौ बुरखायनानै हाबा लादोंमोन ना, ओमफ्राय गासै डकुमेन्ट पाति हा हु गासै लुथिजोबना लानानै ओमफ्राय दा खारबाय आरो बिफाया। ओंखायनो जों सैखाया,
इनि बिफाखौबो नागिरगासिनोसो सिरि सिरि मायाव मा थायो मायो इफोरखौ दा जोंना गथ'आ लेखा फरायो माबा दा फरिखा जागासिनो दं फार्स्ट इयारनि ओमफ्राय दा फरिखा जानांगौआ दा मोनसे फरायो मायो होनना थगायनानै खिन्थाहरना होजायोखाय देहानि सोमोन्दै बेफार मावनासो इयो थायो मायो मायो दा माखौबो रागासोनो ओंखारबाय जों रायलायला फन हरनो हालिया मायाबो दा मबाइल गैयाबाबो मालायनि हरबाबो जों डाइरेक्ट रायहरखायोना हाखाया बिमाया इखौ एमान गाज्रि आखलाव थांनाय मानायखौ मिथिनानैनो आरो अनफिनो इयो इदियावनोथ' इदि जादों आरो दा बिमायाथ' माने जों एमान रायो मायो नांलाय खमलाय जाबाय थायो इदि जोङो बिब' बिनानाव इदिहाय दा जोंहा फरायनाय गथ' फरिखा जागासिनो दं मोनसे भाइरेल खालामना होबाय नालाय बेनोमोन लोगोफोर भिडिअ नोंथांमोना नुखाबाय सिस्टार कृष्णामनिया माने केस होबाय होनदों आरो नोंथांमोना कल रेकर्डखौ खोनाखादो जानांगौ माने नंखायै बेफोरबायदिनो न'नि मानसिफोराबो बेखौ सैलानो आरोना बे सिस्टारखौ मा नाम मोनबा बेनि नामा आं बावगारबाय र' जेखि जाया नोंथांमोना मिथिखाबाय जे केस होनाय सिस्टारखौ माने न'नि मानसिफोराबो सैयानो मानो होनबा बियो गोबां बेफोरबायदिनो गाज्रि देहा फाननानै माबानानै न'खरखौ बिनो बरबाद खालामबाय जेबायदि माने लासिं जाबाय न'खराव फेमिलिफोराबो बेफोरबायदि आरोना बेफोरबायदिथ' गुबुननि लाइफखौ बरबाद खालामनो नाङा नों जाबाय गुबुनखौ मानो खालामदों आरो नों फानना जायो जा सिरि था आरो गुबुनखौ मानो बेफोरबायदि नाम लाफानांगौ आरो फानना जानाय बेफोर मोजां बाथ्रायानो नंखाया बेफोरखौ साननोनो नाङा आखाइ आथिं दोङो गाना गुजा नङा लेंग्रा लेंथा नङा मावनानैथ' जानो हायो ना माबा मोनसे गावनि दिमागदोबो मावना जानाय आजिखालिनि जुगाव मावनायल' नङा ससियेल मिडियायाव माबा मोनसे नोङो गावनि कन्टेन्ट रोंगौबा गावनि माबाखौ बाहायनो रोंगौबा नोङो माबा मोनसे खालामनानैबाबो जानो हायो आरोना बेफोरबायदि गावनि प्राइभेट भिडिअखौ देखायनानै गुबुनखौ नाम लानानै मालाबाबो फेमास जानो दा नाजा आरो मालाबा सोरनिबा नंखायखौनो नंगौ होननानै बुङोबा मालाबा समाव नोङो खैफोदाव गोलैनो हागौ बेनिखायनो बेखौ मोजाङै गासिबो बुजिना लाबानो जाबाय बेनिफ्राय कृष्णामनि सिस्टाराथ' बुंखाबाय माने बेखौबो गोबां मानसिया कमेन्ट खालामहरदोंमोन गाज्रिया नोंनो अब्ला सानसेयावनो 20K लायोबा नोंथाङा मानिफ्राय मा ब्रेन्डेड गानदोंमोन माने गस्ला बेफोरबायदिखौ लानानैखौबो माने गोबां मानसिया बुंदों आरोना ब्रेन्ड हिसाबै नोंथाङाबो बेफोरबायदि देहा फानमारो होननानै माने ब्रेन्ड गाननायखौबो नुबाय आइफन लानायखौबो नुबाय दा आइफनाबो बिसोर बिदानिथ' फट' लायोनो बेखौबो मानसिफोरा बुंहरदोंमोन माने नंगौ नोङो आइफन लामारो नोंनि आखायाव आइफन नुयो नोंबो फानग्रा मानसिसो बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदोंमोन आरोना आरो सला लंपेन्टखौ ब्रेन्ड गानो गेदेर दामि रेस्टुरेन्टआव हाबो बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन आरोना दा बियो नंखायजोबसो माने सिस्टारानो बुंखाबाय बियो नंखाय होननानै दा बेखिनिसै नेक्स्ट एपिसोडआव लोगो मोनसिगोन बाय